लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो फेसबुकनि स्टार अपसनखौ माबोरै इनेबल खालामो एबा माबोरै सेटआप खालामो। दा नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो आरो गोबाङानो मिथिया जानो हागौ। जायफ्रा मिथिया नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा जोङो स्टार अपसनखौ इनेबल खालामनो थाखाय प्रफेसनेल डेशबर्डआव फैनांगोन। बिनि उनाव नैबे मनिटाइजेसन अपसनाव खनसे क्लिक खालामनांगोन। आं दा नैबे मनिटाइजेसन अपसनाव खनसे क्लिक खालामनानै होनोसै। दा मनिटाइजेसन अपसनाव खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि फेसबुक पेजआ मा गेवखो नोंथाङा बेखौ नुनो मोनजोबगोन। नै दा आंना अनलि स्टार अपसनाल' इनेबल जानानै दङ। आं दा स्टार अपसनखौल' सेटआप खालामनो हागोन। दा आंना बनासाबो थाला, एड्स अन रिलाबो थाला, गासिबो थालाजोब। दा बेखौ सेटआप खालामनो थाखाय नोंथाङा नैबे इडिट इनफरमेसनाव खनसे थुनानै होनांगोन। दा इडिट इनफरमेसनाव थुनाय लोगो लोगो बेबायदि नुजागोन। नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन। दा नोंथाङा नैबे लिगेल फरनेम नोंथाङा बेयाव नोंथांनि रियेल नामखौ होनांगोन। बेनिफ्राय नोंथांनि टाइटेलखौ होनानै लाबानो जाबाय। रियेलखौ नोंथांनि डकुमेन्ट्सनि माबाखौ आइडि कार्डनि नामखौ होनानै लाबानो जाबाय। बेयाव नोंथाङा रियेल नाम, रियेल डेट अफ बार्थखौ होनानै लाबानो जाबाय। लोगोफोर नोंथाङा फेक एकाउन्ट खुलिदोंब्लाबो नोंथाङा नैबे स्टार अपसननि थाखाय नोंथाङा रियेल नामखौ बेयाव होनानै लानांगोन। रियेल नाम, रियेल डेट अफ बार्थखौ नोंथाङा साबमिट खालामनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव नुनो मोनदों कान्ट्रिखौ नोंथांमोना इन्डियाखौ सेलेक्ट खालामनानै लादो। बेनि उनाव नैबेहाय आपडेट इनफ' होननाय लोगो लोगो नै बेबायदि अपसन नुनो मोनगोन नोंथाङा। दा नोंथाङा बेखौ नैबे एक्सेप्ट टार्माव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा एक्सेप्ट टार्माव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांनि स्टार अपसना इनेबल जागोन। लोगोफोर नै दा आङो नैबे एक्सेप्ट टार्माव क्लिक खालामबाय। बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। नै दा आंना मनिटाइजेसना अनलि स्टार। आं दा स्टारनिफ्राय आर्निं खालामनो हासिगोन। इउआर प्रफाइल इज आर्निं स्टार नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनदों। नै इउआर प्रफाइल इज आर्निं मानि। दा इउआर टुल्स नोंथांमोना नैबे अपसन नुनो मोनदों इउआर टुल्स। दा आंनि टुल्सआ अनलि स्टारल' गेवदों। लोगोफोर दा स्टाराव खनसे थुनाय लोगो लोगो नै नोंथाङा बेयाव मोनबैसे स्टार मोननो हाखो, मोनबैसे स्टारनिफ्राय आर्निं खालामनो हाखो, बियो गासिबो श' जाजोबगोन। स्टार अपसनाव थुयोब्ला नोंथाङा बेसेबां स्टार रिसिभ खालामखो बियो गासिबो श' जाजोबगोन। दा लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा स्टार मोनदों स्टारजोंबो नोंथाङा आर्निं खालामनो हागोन। दा नोंथांमोना जायफ्रा दासिमबो स्टार अपसनखौ इनेबल खालामनानै लायाखै बेबायदिनो इनेबल खालामनानै बेबायदिनो सेटआप खालामनानै लाबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिनगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय लोगोफोर।